लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि गोदान ब्लगाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जोंहाबो बेबायदिनोसै लोगोफोर ओमफ्राय नै फिसालाया मोनायावहाय फुरा बेबायदि गेलेगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दसे उन्दुलायबावो नै गेलेलाय बेबायदि दसे उन्दुलाय खालामबाय थादों आरो बेखौनो आङो एखेबारे नायनो मोजां मोननानै दसे भिडिअ खेबखुमाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने भिडिअआवहाय केमेरायाव लाइटबो होनो हाया नङाबाथाय मबाइलाव खावब्लान होननानै बे एक्टिंखौ देखाया जेला केमेरा लायो अब्लाथाय एक्टिं देखाया बियो ओमफ्राय जेला गैया अब्ला नै बेबायदि देखायो आरोना लोगोफोर हारसिंनो बिराद दुगामारा जाथारबाय आरो आंनि फिसालायाबो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोलाय आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदोलाय ओमफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायना थांबानो जाबाय लोगोफोर आंहानि नैबे थुख्रासे भिडिअआ मैयानिनोमोन आरोना लोगोफोर बेखौनो एसे मेम'रि थाथोंसै होननानै फिसाजोनि जिहेतु लानाय नालाय बेखौ फिसाजोआबो मबाइलाव होफैयाबा रागा जोंलायगोन नालाय बेनिखायनो आङो लाफाबाय आरोना लोगोफोर आइसक्रिम लादु ओके फिथा लाबोआसै फिथा मोनबोआसै आया फिथा लाबोबाय जायाखै ओमफ्राय आं दखान सावाखै आं दखाननिफ्रायसो लोंदों दोनलांनो लेंबोबाय सोर सोर दंमोन दादि गैयामोन आब'जों जोंसोमोन जिगाबाव खादोंब्रा आङो जायाबा दसे उन्दुदो आरो बे मैथा खांख्राय संदों मैथाजों खांख्राय मैथालै मैथा जानो होनदों नै दाबो आंबो र' माबे थाइजौ ना मा एसे एनै फोरोंबासो आंबो फेमास जानाय एसे एनै फोरोंबासो नोंबो फेमास जागोन होनबाय थादों आं मोननानै गावहाय खय गैया होमबा न'आव फैदों ओमफ्राय माथो नोंलाय फैलायबायसो दां हा अबाव मोनलोङो नोंसोरलाय कास्टमार गैयाबा एक्स लोंनानै थायो नामा आला जुमाय फाग्लासो आंनि हौवाया लोगोफोर फरिसिबाव लाबो गोथाव मोनदों बुरजा लाबोनांगौलै थाइबानोबा मोनसेयावनो मोनफैबायानो होनथेंबोनायाबो बिमाया मैथाजों खांख्राय संगासिनो बिमा दंफैयो नालाय एसे ससे मा होनो कल रेकर्ड भाइरेलखौ ससे होफादेरलायबाय आरोना आङो लोगोफोर नोंथांमोना नायनो नांलायदो बिदियानो जाहैबाय औ ओमफ्राय दा बेखौ जों मिथिखागौ बेजों थांफिनखागोनखौ औ नोंहाबो एसे दाउट थागोन खोमा ने नोंजों हायाबालाय बेथ' बेजोंनो नाजागोन बियो दा बे आरो सोमोन्दो लाबोबायना एफा गोबाव मामुलि नङाना नों 2 मास गाहाम 2 मास थाबाय आरो नोङो सिगांनिफ्रायबो जेन'बा नोङो 5-6 बोसोरानो जाबाय बिसोरो स्रोद खालामबाय थाखोमानाय ओरै बिनानाव होननानै गुवाहाटि लांनाय मा लांनाय थगायनानै लांनानै थाहैनाय गुवाहाटियाव ब्रा गुवाहाटियावथ' नोङो देग नुदों मेगनजों मिथिखागौ आं मारै होनना बुङो बिनानावसो होनोबा बियो नंगौ सानबेसे उनाव खेबसेया साननै दां औ ओमफ्राय खेबसेया खेबसे बिदिनो सानसे बिदि खेबसेखौल' आं मिथिगौ नुनायखौ ओमफ्राय बिसोर आंनो खिन्थाबाय थादों खेबथाम जादों नामा गासै खेबथाम ना माने फरिखा होफैदों माबादों औ होननानै थगायो जाहैबाय रुमाव लांबाय थायोमोन ना औ ओमफ्राय दाना बेहाबो बिनानाव नालाय बिनानाव जेबो सानला उनावसो बिनानावबा जेन'बा बिसिनि सानैजों एक्टिंफोरखौ बारा मोजां नुवाखिसै नालाय बियो सोंनाय जाबाय आरो बै माने जायखिजाया बे हौवा थाग्रा रुमावनो थाथारोमोन आरो बेना औ आदसा आदा मोनसे खोथा हो दाथ' नोंबो एसे
इभिडेन्स बायदि जाहैबाय आंनि थाखाय हो माबा जायोबा आंनाव फन खालामनानै रायज्लायहो आं बुंगोन औ औ नोंसिनि समाजनि माबाफोरखौ औ आदा मोनसे खोथा आङो नोंजों रायलायनायखौ नैबे रायलायनायखौ आं कल रेकर्डआव माने हगारनो नागिरदों आं ससियेल मिडियायाव अबजेक्सन गैयाना अबजेक्सना गैया दे आदा होमबा दे जायखिजाया मोजां दा बे आं गुवाहाटियाव हरफिनगोन दे आदा दे गुवाहाटियावथ' बे एखेबारे थाहैखानाय नालाय मिथिखाथारगौ नालाय बिनानाव होनना लाङोमोन बियो बिदि आरो आदसा दे आदा र' आं दा हरफिनगोन दे दे